लोगोफोर आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथारै बरायना लाना जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ ना ससियेल मिडियायाव। नोंथांमोना भिडिअखौ दसे नायलांदो आरोना। I would also like to request Sri Pramod Bodo to present General Mohit Mahindru, a traditional Bodo Arunai. Now, let's do the honor of Cabinet Minister of State. To the honor, I would like to request General Mohit to present a bouquet and a memento. नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो सानदों कमेन्ट बक्सआव लिरनानै हरब्लानो जाबाय आरोना, फोरमायब्लानो जाबाय। दा गोबाङानो मा सानो आरोना जोंनि मा बिथां CM प्रमद बर' बिथाङा गावखौनो मा देखायखो ना, गावखौनो मा देखायखो जेब्ला बै समाव बड'लेण्ड दाबिनायाव गावखौनो मा गोरों स्मार्ट देखायोमोन आरोना। नाथाय आसाम 50-50 ना बेफोराव रेल लामा जथायनाय माबा जथायनाय माबा बिदिनो गोबां दिल्लीफोर बायदियावनो मा गावखौनो मा स्मार्ट खोन्थायोमोन। नाथायबा मा बै समाव स्मार्ट खोन्थानाया मा बबेबा लामाजों गाब्र'हैबाय आरोना। बिथाङा जेब्ला इंलिस रोङा नामा, बिथाङा बेसेबां फरायनायमोन, बिथाङा बेसेबां मा टेलेन्टेड दङ ना, बिनि टेलेन्टेडखौ मोनथिबाय आरोना दायो लोगोफोर। बिथांनि टेलेन्टेडा जोबोद खम, बिनिखायनो इंलिसाव रोङा, बियो जेबो नलेज गैया। मा बुंनो आरोना, बिथाङा सासे मा मिनिस्टार बायदि जालायलायनानै ना, मिनिस्टारानो होनदो, आसामनि मिनिस्टार ना, बिथाङा मिनिस्टार जालायलायनानैबो इंलिसखौनो रोङाब्ला बोरै जानो ना। अब्ला सासे मानसियानो गावनि रोंगौथिखौ देखायनो हायाब्ला बै समाव मा जाहैगोन? बे आर'नाइखौलाय सोरनोसो गानहो नागिरनायमोन, सोरनो गानहो नागिरनायमोन? नाथाय उल्था मा बै मानसिनो, जाय मानसिनो गानहोनो होनायमोन, नाथाय गानहोआसै, नाथाय गावनो गाननानै लाबाय खम लासिंसिं। सैमानि गियान दं बेनाव, मिथिया? सैमा अमानि गियान दं। बारा बुंजोबला आरोना। एसेनोसै भिडिअ'आ, नेक्स्टआव थाबैनो लोगो मोनगोन।